दिनैनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय दाउ बेदर अराव हांनाय। अरा जोंहांबायानो जुरिनोसै दाना दाउ बेदर हांसै। अरखि रोहो रोहो जाहोगोन र'। संख्रि लागायबाय। हालदै लागायनोसै। दाना लागायनानै थाव गुबै गोथां एसे होनोसै। दाना लागायनोसै। बेनिफ्राय अराव हांनोसै। थिगसे लागायनोसै। संख्रि रं आरो थाव गुबै गोथां एसे होबाय। दाना थिगसे लागायबाय। हांनोसै। दाना बेदरखौ साथाथिङाव थुनोसै। अरा जार साथाथिं थुबाय। Aduh. Apa mana? Sawnayसो जाबाय नोंना हांनाया। नङा अरा बारा जाबाय। अरखौ खम खालाम। बिदि होना आखाय सिजो नों। पख्रौ। दाना दाउ बेदरखौ हांबाय। दाउखौ हांबाय। अरखि जा रोहो रोहो। दुन्दिया सामब्राम हाना लाखानोसै। जाद गोथाव जायो दाउ हांनाया। सामब्राम फानलु हाना लाखाबाय। मोननोसैयानो। मेजेम गदों दाउ बेदरा। सामब्राम फानलु हाना लाखाबाय। दाना बेदरा मोनबायानो। जाद गोबाव अरखिजों रोहो रोहो खालामबाय। मोनबाय दाउ बेदरखौ हाफ्लेबाय दाना। दुन्दिया सामब्राम लागायबाय दाना दाउ बेदरखौबो हाना लाखाबाय। ज' लागायनोसै। ना होबाय एसे लेबु। सामब्राम फानलु लागायबाय। गोथाव नुदोंना नुवाखै दाउ बेदर सावनायखौ? दाना जानोसै जों दाउ बेदर सावनायजों। फुलकबि टमेट' ना काटला लेबु सेबना होबाय। दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै। दाना जाबाय।